अनजाग्रा ख्रीष्टप्रियफोर नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ बे बाथ्रायानो जाहैबाय जिसु ख्रीष्टखौ नाजावनायाव एबा जिसु ख्रीष्टखौ नाजावग्रा बेक्तिफोरा गोबां खस्थ' मोननो गोनां जायो गोबां थारना सैसो होनायखौ मोनो पारसिकिउसनफोरखौ मोनो जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय सोरबा बेक्तिया बुजादों सोरबा जादों खुदै मुजुजादों जिसु ख्रीष्टनि मुं लानायखाय सोरबा मुगैजादों राव होजायाखै बेफोरबायदि गोबां रोखोमनि जिसु ख्रीष्टखौ लानायखाय जों ख्रिस्टियान जानायखाय जिसु ख्रीष्टनि जानायखाय जों गोबांफोरानो नासयजादों आलादा आलादा महरै बे एक्सपिरियेन्सआ गोबां ख्रिस्टियानफोरहा दङ जिखौ आङो फंनैसो बुंनानै नोंथांमोनखौ गोसोखांहोदों बे जाहैबाय जोंनि सायाव जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय गुबुन धोरोमनि मानसिफोरा अयनाय खालामनाय थारना खालामनाय सैसो होनाय पारसिकिउसन होनाय गुबुन राहाफोरनि गेजेरजों पारसिकिउसन होनायखौ जोङो मोनथिगौ नाथाय अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जिखौ नुयोब्ला नोंथांमोननि गोसोआ गाबखांगोन येस अनजाग्रा प्रियफोर जेरावहाय बाइबेलखौ सावदों सासे मानसिया बाइबेलखौ सावदों जानो हागौ बेजों लोगोसे आरोबाव दङ मानोना भिडिअ क्लिपाव बिसोरनि महरफोरखौ नुनो मोनाखै महरा नुजायाखै दा बेयावहाय खैजोन दङ बेखौ आं मोजाङै बुंजोबनो हानाय नङा नाथाय सासे मानसिया बेखौ सावलांबाय थादों आरो गोबां रोखोमनि बाथ्राफोर बुंदों दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनाव आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंहैसिगोन यो बाइबल को प्रसार गर्ने मान्छेको स्वाहा हरेक पेजहरूलाई स्वाहा येशू मसीहलाई पल्टाई स्वाहा परमेश्वरको कृपाले परमेश्वरलाई स्वाहा जलोस् यसरी बाइबलको प्रसार गर्ने जलोस् क्रिस्चियनहरू यसरी जलोस् क्रिस्चियन धर्म यसरी जलोस् कि कयौं पुस्तासम्म क्रिस्चियनको नाश होस् नफुक्ने काम छ यसो मसीहको स्वाहा स्वाहा गरो स्वाहा हिन्दू धर्ममा हिन्दू राज्यमा यो क्रिस्चियनहरू झोलेहरू आउन पाए निश्चय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायबाय आरो बेयाव नुनो मोन्दों सासे बेक्तिया बायदि रोखोमनि राव बुंलांगासिनो दङ भाषा बुंगासिनो दङ स्वाहा स्वाहा होननानै बुंगासिनो दङ आरो बेबायदि बुंनानै बाइबेलखौ सावदों अनजाग्रा प्रियफोर बियो जाहैबाय नेपाली सम्प्रदायनि मानसि नेपाली बाइबेल बियो आरो बिनि जिथु बुंनाय राव बियो जाहैबाय नेपाली राव आरो बेयाव बुंदों जाहैबाय जेरै आङो बाइबेलखौ सावदों ख्रिस्टियानफोराबो बेबायदिनो सावजाथों होननानै बुंदों ख्रिस्टियानफोरनि जिसु ख्रिस्टआबो बेबायदिनो नस्थ' जालांथों स्वाहा होननानै बेबायदि सोदोबफोरखौ बियो बाहायदों आरो बेबायदि बुङैहाय मा खालामदों बाइबेलखौ सावदों जास्ट आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौल'सो दिन्थिदों नाथाय बेनि डिटेल्सखौ आङो होनो हानाय नङा आंनियाव बेनि डिटेल्सआ गैया बियो बहा जादोंमोन आरो बबे जायगायाव जादोंमोन सोरमोन बेफोरनि जेबो डिटेल्स गैया नाथाय बाइबेल सावनाया रोखा जों बेखौ थोंजोङैनो गावनि मेगनजों भिडिअ क्लिपाव नुनो मोन्दों आरो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नायनो बायो ख्रिस्टियानखौ नायनो बायो जोंनि ओनसोलाव जि ख्रिस्टियाना दङ बिसोरबो बेबायदिनो जोबलांथों होननानै बेबायदि सोदोबफोरखौ बिसोरो जाया सावदों बियो बाहायगासिनो दङ जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोबां दङ अनजाग्रा प्रियफोर नङा होमब्ला दिनै जोङो मेडियानि गेजेरजों बेफोरखौ नुनो मोन्दों जिहेतु मबाइलाव गोबां मोजां केमेराफोरखौ होबाय आरो बिनि गेजेरजों गोबां गामिनि मानसिफोरा सुबुंफोरा फोथायारिफोरा बेबायदिनो इउटिउब चेनेल खालामनानै इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ दा बेफोरबायदिनि गेजेरजों जोङो गोबां बेफोरबायदि जाथायफोरखौ नुनो मोनो जोंनि गेजेराव नाथाय जोंनि गेजेराव सफैयि बेबायदिबो दं जेरावहाय सिरि जागासिनो दङ जेरावहाय बाइबेल सावदों ख्रिस्टियान सुबुंफोरखौ सिथारदों ख्रिस्टियान सुबुंफोरखौ थारना होगासिनो दङ गोबां रोखोमनि समस्या जेंनाफोरा बुहुमाव जागासिनो दङ जिसु ख्रिस्टनि मुं लानाय लोगो लोगोनो
येस जिसु ख्रिस्टनि मुं लाबाथाय माबा मोनसे प्रब्लेम जायो बेफोरबायदि गोबां रोखोमनि धारणाफोरा जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोनाबो हयथ' बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों गोसोआव माबा मोनसे जाखांदों दुखु नांदों हाबाब माने एसेबां मुगैदों सोरनि बाइबेलखौ मानो सावदों होननानै हयथ' गोसोआव माबा मोनसे आबेगिक जादों इमोसन जादों नाथाय अनजाग्रा प्रियफोर दा जोंहा बे मानसिखौ नायगिरनानै माबा मोनसे केस होनांगौ नायगिरनानै बेखौ बुनांगौ नायगिरनानै बेनिसिम थांनांगौ बेनिबो बाथ्रा गैया जोंहा साजा होनांगौनि जेबो बाथ्रा गैया नाथाय जाय बेक्तिया खालामदों बेनि सायाव इसोरनि आशीर्बादा थाथों जों बेनि थाखायसो आर'ज खालामनांगोन अनजाग्रा प्रियफोर बेखिनियावनो आङो बाइबेलनिफ्राय मोनसे जारिमिन बुंनानै होनो नागिरदों जोङो पौलनि बाथ्राखौ मोनथिगौ नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर पौल जायहा जिसु ख्रिस्ट'आ थांखांनायनि उनाव सोरगो रायजोआव थांखांनायनि उनाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा मण्डलि गायसनबाय जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राफोरखौ प्रसार खालामबाय हुबो बार्ताखौ गाहाम रादाबखौ होबाय बै समाव गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय मण्डलि गायसनजाबाय बै समाव पौलआ सासे गाज्रि मानसिमोन जिसु ख्रिस्ट'नि मुं खोनाब्लानो थोर थोर मावग्रा मानसिमोन जिसु ख्रिस्ट' होनना खोनाबाथाय ख्रिस्टियान होनबाथाय सिथारनो गोसो जायोमोन आरो बेबायदिनो गोबांखौ साजा होदों गोबांखौ सिथार होदों गोबां मण्डलिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामदों बे पौलआ नाथाय इयुनाव मा जाखो पौलआ बेबायदिनो मण्डलिनि मानसिफोरखौ सिथारबाय थाबाय नामा ख्रिस्टियानफोरखौ सिथारबाय थाबाय नामा न' अनजाग्रा प्रियफोर बाइबेलनि जारिमिना जोंखौ बेखौ बुङा पौलआ जिसु ख्रिस्ट'खौ गावनो नाजावनो गोनां जाबाय जिसु ख्रिस्ट'खौ बियो नाजावबाय सैथो इसोर होननानै फोथायबाय आरो नाजावनो गोनां जाबाय आरो पौलआ देरसिन खामानिफोरखौ मावबाय गाहाम रादाबनि खामानिखौ पौलनि गेजेरजों गोबां मण्डलिफोरा गायसनजाबाय जारिमिना अनजाग्रा प्रियफोर जोंनो खोन्थायो जे गोदोनिफ्रायनो ख्रिस्टियानफोरखौ तारना होबोगासिनो दङ बायदि बायदि रोखोमनि तारना होबोगासिनो दङ मानसि सिथारनाय बाइबेल सावनाय गिर्जा सावनाय बायदि रोखोमनि तारना दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर बै तारना होग्राफोरा जे बेबायदिनो थाबाय थागोन बे नङा दा बेयावहाय जों आर'ज खालामनांगोन अनजाग्रा प्रियफोर जोंनि आखायाव बेल'सो मावनांगौ खामानि दङ जोंहा सोरखौबा साजा होनांगौनि बाथ्रा नङा ख्रिस्टियाननि सायाव गोबां रोखोमनि तारना होदों बाइबेल सावदों गिर्जा न' सावदों मानसि सिथारदों मानसि बुदोंनो थ' जोंबो खालामनि बे नङा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ बुङाखै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौसो बुंदों जायफोरा तारना होदों जायफोरा मुगैदों बिसोरनि थाखाय आर'ज खालामनो दा जाय बेक्तिया जाय नेपालि सम्प्रदायनि हारिनि मानसिया बाइबेलखौ सावदों बे बाइबेलखौ बिथाङा जेन सानसेब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ नुयो जिसु ख्रिस्ट'खौ मोनो सैथो इसोरखौ मोनो बेनि थाखाय जों आर'ज खालामनांगोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 5:14 सिरियाव बेबायदि बुंदोंमोन नाथाय आङो नोंसोरखौ होनो गावनि बिसारुफोरखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आर'ज खालाम इसोरनि फिसाफोर बे जोंनो लागै महा गिदिर खाबु नङाने जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों बै इसोरनि बुंनाय बायदि बे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि मोनसे गिदिर खाबु जेरावहाय जोङो मबाइलाव नुनो मोन्दों सासे बेक्तिया आरो बे बेक्तिजों लोगोसे उनाव जायफ्रा केमेरा लागासिनो दङ बिथांमोना दिनै जिसु ख्रिस्ट'नि उल्थायै खामानि मावदों जों ख्रिस्टियानफोरनि उल्थायै खामानि मावदों बिसोरो जोंनि सुथुर जादों बिसारुफोर जानानै दङ बिसोरो जोंखौ मुगैयो जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो अब्ला जोंनि मावनांगौ खामानिया मा जोङो बिसारुफोरखौ अननो नांगोन जोङो बै बिसारुफोरनि थाखाय जायफोरा जोंखौ मुगैयो जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो बिसोरनि थाखाय आर'ज खालामनो मोननायनि खाबु बियो दा बे खाबुखौ जों लानांगौ अनजाग्रा प्रियफोर नंगौ जोङो बिथांनि मुंखौ मोनथिया बिथांनि जायगाखौ मोनथिया नाथाय जिसु ख्रिस्ट'नि नोजोरनिफ्राय बियो बारग'नानै थानो हायाखै जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ येस अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ बिथाङा बबे जायगानि बे हानजाया बबे जायगानि बबे ओनसोलनि बबे हादरनि बे गासै बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ मोनथिगौ दा बेयावहाय जों खौसेयै जोङो आर'ज खालामनांगोन जायफोरा बेबायदि मुगैनायनि खामानिखौ मावदों बिसोर जेन सानसेब्लाबो पौल बायदि जिसु ख्रिस्ट'खौ मोनो आरो जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाब होग्रा साफा साफा मानसि जायो बिनि थाखाय जों प्रार्थना खालामनांगोन अनजाग्रा प्रियफोर नोंथाङाबो थामथिमना बे खाबुखौ लानो थाखाय थामथिम जा आर'ज खालाम दिनै नोंथाङा बे भिडिअखौ नुदोंब्ला अन्नानै आर'ज खालामगोन जाय बेक्तिफोरा बाइबेल सावदों
दारुना होदों, पारसिकिउसन लानानै फैदों, जिसु ख्रिस्ट'खौ मुगैदों, जिसु ख्रिस्ट'नि फोथायारिफोरखौ बिसाफोरखौ मुगैदों, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदो। आंबो दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो आर'ज खालामगोन आरो लोगोसे आंनि पार्सनेल प्रेयाराव आङो बिथांखौ सुंग्रिगोन जेन सानसेब्लाबो जिसु ख्रिस्ट'खौ मोनो। गोजौसिनथाराव थानाय अनसुला आफा इसोर नोंखौ बाख्नायदों। दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों जायफोरा जोंफोरखौ मुगैयो, नोंखौ मुगैयो, जायहा बाइबेल सावदों आरो बेजों लोगोसे जाय लोगोफोर दङ बाइबेल सावनायाव, बैसोर साफ्रोमबोनि थाखाय नों बिफानि गुदियाव आर'ज खालामदों जेन बिथांमोना सानसेब्लाबो नों जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिनो हायो, जेन नों जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनो, नों जेन सैथो इसोर बे बाथ्राखौ बै दुथांफोरा जेन मोनथियो। बेबायदि नोङो गेदेर खामानि मावदो अनसुला आफा इसोर। अ फोरबु जों नोंनियाव गथायदों। जोंहा मावनो थाखाय, आंहा मावनो थाखाय जेबो आंनियाव बोलो गैया बिसोरखौ साजा होनो थाखाय नोंनि आखायाव गथायदों। जेरै नोङो पौलखौ नाजावदों, पौलखौ नोंनि रायजोनि थाखाय बाहायदों, बैसोर दुथांफोरखौबो नों बाहायदो अनख' जिसु। नोंनि मुंखौ जेसेबां मुगैयो एसेबांनो नोंनि खाथियाव जेन बिसोरो सफैनो हायो बेबायदि आशीर्बाद खालामदो। बे आर'ज बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो आमेन।